नै आयंमोन नोंस्रा दा संसार जाफुनायलै बारा लोंनो नाङा खामानि दामानि मावनायावसो गोसो होनांगौ हाब आयं बे जौखौ जों लोङाब्ला बे जौ फानग्राया मागिनानै जानांग्रासो होमबा बर'जों बर' लोंलायाब्ला सोरथो लोंगोन औ बे जौजों खथ' न'खरा सलियो बर' बिमाफोरना जौ फाननायजोंनो अमा मानै फिसिनो हायो अमा मानैखौ बोसोरसेयाव फानोब्ला 15,000 खरिब्लाबो 30,000 मोनो आरो जौखौ 1 बथल फाननो हायोब्ला गैयाब्लाबो 30 थाखा लाब जायो होमब्ला 10 बथल फानब्लानो 30 × 10 बेसेबां जायोमोनलाय 300 थाखा हाजिरा आरो नै 30,000 इयारलि सलियोथ' आरो जौआलाय बर' हारिनि कालसारावसो नङा होमबा मोदायफ्रानो लोङो दावदायफ्रानो लोङो ARN Production जों दिहुनजानाय बे सेन्देलानो नैथि खोन्दो सुंद' सावथुनखौ बेखेवबाय सुंद' सावथुननि फोथाराव फेस्ला फावनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरि सावथुन अनसायगिरिफोरखौ गोजोन होनो हानाय ARN Production जों दिहुनजानाय बे सेन्देलानो नैथि खोन्दो सुंद' सावथुनखौ दिनै बेखेवना होयो बर'नि मिलौदो देंखोगिरि मेनका बसुमतारिया क'क्राझाराव नैथि खोन्दो बे सेन्देलानो सुंद' सावथुनखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि गागि फावगिरिफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि नेहाथारि हालब्रि बर'आ मख'नो गोनांदि बर' समाजनि आबुं सावगारिखौ बे सेन्देलानो सुंद' सावथुनाव बेरखांनायखौ नुनो मोननाय जादों रायखांनो गोनांदि बे सेन्देलानो सुंद' सावथुनखौ सुजुदों उर्खाव ब्रह्म फाव खालामदों फारियै प्रेक्टिकेल बसुमतारी अनिल नार्जारी बिबारी बसुमतारी आरो करिय'ग्राफ खालामदों जयपुर ब्रह्मआ आरो केमेरायाव दङ सुबर्णा बसुमतारिया जे आं आसा खालामो जे फंबायनि अमल नार्जारीनि चेनेला जेब्लाबो जौगाखांलांबाय थाथों आरो साबसिन हामसिन बानायलांबाय थानो हाथों आरो जोंनि सर्ट मुभिया जे बयजोंबो अनसायजाखायो जे जेब्लायबो अनसायजाबाय थागोन होननानै आङो आसा खालामो नायगिरिसिमबो आं खावलायगोन दे बयबो नाय साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो बेखौनो आं खावलायो गोबां नुनो मोनो जे आथिखाल गोबां बर' सावथुन आरो बिदि सर्ट मुभिया गोबां दिहुनजागासिनो दङ माबायदि लामाजों थांनायखौ नोजोर होदों मेडाम बेखौथ' आङो जे बयबो जोंनि बर' हारियानो जे दिहुननांगौ बयबो ओरैनो जिरायनानै थानो नाङा जे सोलिखायो जोंनि बे मुभिया जेरावबो नायखायो बिसोर जेब्लाबो आवगायलांबाय थाथों बानायलांबाय थाथों बेखौनो आङो आसा खालामो आरो जेब्लाबो साबसिन हामसिन जालांबाय थाथों आरो नायखायो जोंना मोजां मोजां आर्टिस्टफोर ओंखारबायानो दा बयबो मोजां मोनखायो जोंबो नायखायो बयबो नायखायो बे बयबो नायलांबाय थाथों बेखौनो आङो खावलायो गुरैयै बेनोसै आरो खुलुमबाय रायजो राजानिसिम आरो जोंनि निउस पार्सन बिथांमोननिसिम थारमाने दा नैबे नैथि खोन्दो जेनेबा बे सेन्देलानो जेरेखम आं फार्स्टआव जेरेखम फार्स्ट सेथियाव जेरेखम दिन्थिनानै माने रायजोफोरा आंखौ जेरेखम अनसायदों थारमाने दाबो आं नैथि खोन्दोआवबो आंखौ बेबायदिनो अनसायलांगोन होननानै आं रायजोफोरखौ माने आसा खालामनो थाबाय आरोखि मानि सायाव बेस खालामनाय जितु स्ट'रि बे स्ट'रिया बियो थारमाने ओरैबायदि जायो माने होनबा दा जोंनि माबायाव मा होनो जोंनि दा सोलिफुबाय थानायाव सोलिनायाव आरोना ओरैबायदि दा मैगं फानो जेनेबा बिसिफ्रा मैगं फानो फिसाइफ्रा जिरायनानै जायो दा बिसि माने बिसिफोर खस्थ' खालामनायाव फिसाइफ्रा हेल्प होनायाव माने बांद्राय जौगाखांनाय फैयाखै थारमाने बेनि थाखायनो जों दा एसेबाबो ससियेल बे माबाजों एसे जों माने बुजायहरनायनि माबायाव एसे लादों आरो थारमाने दा बेखौ मानसिफ्रा सोलोङोसो खिन्थु बेखौ सोलोंनो नाङा थारमाने जोंना बे थारमाने जोङो दा ससियेलजों ओरैनो मुभिजों जों देखायदों जे जाहाथे बिदि दाजाथों जोंनि समाजाव जाहाथे माने बिसि फिसाय अनलायनानै जाहाथे हेल्प होलायनानै संसारखौ मोजां जालांथों बे हिसाबै माने रायजोफोरखौ मोजाङै आङो खावलायहरनाय जाबाय आरखि सोरखौ खालामदों बे
थारमाने बेवहाय दा फावगिरिफोर दङ नैबे बिथां बिबारि मामोनलाय ब्रह्म बसुमतारी ओमफ्राय बायगश्री बायगबती मुसाहारि आरो बिथांमोन दंबावो प्रेक्टिकेल बिथां आरो अनिल बिथांमोन थारमाने बिथांमोना फैनो हायासै माखासे शुटिं दंनो बिसोरा दिनैहाय नुजाफैनो हायासै बे आरोखि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सना सोरनि स्क्रिप्ट डाइरेक्टरा जोंनि बिथां उरखाव ब्रह्म बिथाङा आंनो खिथानाय लोगो लोगो आं बिनि स्क्रिप्टखौ नायदों स्क्रिप्टखौ नायनाय लोगो लोगो आं जे बुस्थुखौ आं बुजिना मोन्दों जे आं बेखौ ओरैबायदि माबायाव शर्ट मुभिजों लोगोसे आङो माखासे रायजो राजाफोरनो मेसेज होनो हागोन होननानै आङो साननानै बे खामानिखौ मावनाय जादों आरोखि खिन्थु दा पार्ट 2 फैबाय ओमफ्राय पार्ट 2 नि उनावहाय दा पार्ट 3 फैबावगोन आरोखि रायजो राजा बिथांमोनखौ आसा खालामो जे पार्ट 3 खौबो मोजाङै नायना माने अनसायनानै नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरो बेसेबांखिनि जाफुंसारनाय बायदि मोननो हादों दाथ' जाफुंनायाथ' थिगैनो दं गाज्रि नङा रायजो राजा अनसायदों मोजां मोनदों बयबो बिराद माने लाख मानसिफ्रानो नायदों दा बिराद माने आं गोग्गानाय मोनदों आरोखि दा बेनि थाखायनो आङो नैथि खोन्दोखौबो लाबोबावबाय आरोखि दा आरो माने थामथि खोन्दोखौबो आङो रायजोफोरनि गेजेराव जुदि अनसायनाय मोजां मोनबावोब्ला माने आङो थामथि खोन्दोखौबो लाना फैबावगोन आरोखि बे सेन्देलानो अनगायै आरो गुबुन मुभि बानायबावगोन बे सेन्देलानो अनगायै गुबुन मुभि बानायगोन दा बिथां उरखाव बिथां उरखावनि स्क्रिप्ट लिरना दंखायो एक्सन मुभि बेयो फुल मुभि जागोन आरोखि दा बेखौ माने दा जों गोसोआव दंखासै बेखौ नोंथांमोनहाबो नेनानै थाबानो जाबाय आरोखि नुगोन